नोंनि जिसुनि सिगांनि साननि गोथार सानखौ जाय इसोरा जोंनो होबाय आंनो होबाय आंनि न'खरनो आंनि मददनो होबाय बेनि थाखायनो आं सिगाङावनो आफाखौ हामबाय होबाय। बेजों लोगोसे आं मोनसे गोबाव समनिफ्राय आंनि गोसोआव सानबोनाय दङमोन, आं मोनसे फिलिंस दंमोन, आं बेखौ दिनै मावफुंनो थाखाय एसे आखाइ लादों। बेनो जाहैबाय जेनोखि बै समाव आंनि बिमा, आङो जाय बिमाखौ दिनैसिमाव आङो मान होनो हायाखै, मान होनो हायैया जाबाय आंनि बिमाया रुंसारि जानाय थांबाय 2014आव। नाथाय बिनि बदलै आं दिनै मोनसे गिफ्ट जायफोरा आंनिफ्राय देरसिन बिसोरनो आङो मोनसे फिसा गिफ्ट होनायजों लोगोसे आङो मान बावनो थाखाय आंनि मण्डलिनि मानसिफोरनो जायफ्रा आंनिफ्राय देरसिन, आंनि उन्दैसिनबो नङा, माने आङो मोनसे मेम'रियेल हिसाबैहाय आङो मान बावनो थाखाय सानदों। बेनि थाखायनो आं दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों। बेनिखायनो आंहा मोनसे लिस्ट दं, बे मोनसे लिस्टखौ आङो फरायगोन आरो आं लिंहरगोन, लिंहरनानै जायफ्रा लिंहरजागोन अननानै बे सिगाङाव फैदो, सिगाङाव फैनानै आं बिथांमोनखौ आङो मान बावगोन। बिमानि बायदि गैया अननाय, गैया गोरबोनि अननाय होनो। बिमानि अनगायै सुदेम अननायखौ मोना नागिरब्लाबो संसारा। जोनोम होदों आंखौ समायना बुहुमखौ नुहोजोबदों, मोजां गाज्रिखौ बिजिरनो गियान होदों। थख' थख' आंगो रावखौ रायज्लायनो फोरोंदों। बिमानि बायदि गैया अननाय, गैया गोरबोनि अननाय। आंनि बिमाखौ मान बावनो मोनाखै, बिनि बदलै बिमा हिसाबै मान बावनो थाखाय आं जेखि सानदों बे हाबाफारिखौ इसोरा हेफाजाब होबाय, जाफुंनायनि थाखाय आङो बयनिसिमबो साबायखर होबाय। आंनि न'खराव बे सुबिदाखौ आंनो होनायनि थाखाय आङो बिथांनिसिमबो साबायखर होबाय। आरो दिनै जायफ्रा बाहागो लाफैबाय साफ्रोमनिसिमबो आं गोसो गोरबोनि आरो न'खरनि जानानै बयनिसिमबो अननाय आरो फोथायनायखौ आङो जासिनाय जाबाय। हामबायसै, अननानै